Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनायखौ हरनाय थाबाय। सो दिनै आं मा खोन्थानो नागिरदों नोंथांमोना बिदिब्ला नायदो। दिनै जोंहा नाफाम देनो नागिरदों। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। दिनै जोंहा नाफाम देहांदो नै ना गोराना ओमफ्राय थास'खौबो नै हाना लाखाबाय। ओमफ्राय दा देनो स्टार्ट खालामलांनोसै। ना गोरानखौ होनानै होनोसै। बे ना गोराना मावा फिथिख्रि आरो बोथियाल' आरो जेबो ना गिदिर गैफादेरा। एसे गेब्लेहोना लाग्रोनोसै थास'खौ दा होगोन आरो। देफेराखैमोन एबारसो फार्स्ट टाइम देफेरखाबाय। रोंबावा देनो। नै आंना देग्रा लोगोआ। हरावसो देदों जोंहा हरावसो देबाय ना गोरान। थास'खौबो एसे होना लानोसै नाया एसे गेब्लेखाबाय नालाय। नै गेब्लेहांबाय जाथारसिगोन। बारा स्राव स्राव खालामाखै आरो एसे गिसि गिसि खालामबा मोजांसिन आरो जानो थाखाय। नै जाबाय देखांबाय। मोजांनो सोनांगौ आरो नारसो नारसो नङाबा बार हाबबाथाय गोखा जायो। एसेबो बार हाबो नाङा आरोना बिदि एकदम समाननो सोलांनांगौ। सिसानि बयामाव सोबा मोजांसिन आरो बेवहाय बार हाबनो हाया नालाय। नै जोंना नाफामा जाबाय बेयाव दा प्लास्टिक सोनोसै ओमफ्राय बाटरिखौ सोना होनोसै ओमफ्राय माबानोसै। नै एसे खारै होबाय। खारै होबाथाय एम्फौ नांनो हायानो आरोना ओंखायनो होदों। आरो संख्रिबो नै एसे होबावबाय। जाबाय नै रेडि। बेखौ बबेयावबा मोजां जायगायाव दोननोसै। ओमफ्राय मास मोननैनि उनाव नायगोन आरोना बेखौ जाना नायगोन मास मोननैनि उनाव। बिदि गोबाव दोननानै जाबा मोजां जायोनो आरोना बेखायनो। खायसे थाबबो जायोनो आरो थेवबो आं मास मोननैनि उनावसो जागोन आरोना। नै थेमा फिसानिखौसो दांग्रोबाय आरोना। नै नाफामा
बेखौ दा खेवनोसै माबायदि जादोंथाय नायनोसै स' नै नाफामा बेखौ दा खेवनोसै माबायदि जाना दंथाय बाथुरिखाबासो दङ नै जि मोजां जाखाबाय मोदोमनायाबो गोथावानो मोदोमदों एबार संना जाना नायनोसै बिदिब्ला थुदो संनोसै संनायखौ खोन्थानोसै एबार संना जानायखौ बेयाव गासिखौबो रेडि खालामना लाबाय आरो पियाज दरसे ओमफ्राय बानलु सामब्राम गुफुर हाइजें एसे होदों आरो ओमफ्राय नैयाव सारायखौबो जानना लाबाय थाव होनोसै खायसेया डाइरेक्ट रुनानैबो रुयोबो आरोना दैयाव डाइरेक्ट माबानानै ओमफ्राय आं खिन्थु पियाजखौ एसे एवथ्रमना लागोन आरो बारा थाव होआखै एसेल' नाफामखौ खुरैयाव माबाग्रोना लानो थावा दुंद्रायबायसो जि गोरा देसोना दोनदों जे बेबायदि जादों जि गोसोम नुखाबाय माइरंखौ संगोन आरो लेसिंखौ बारा बुरजा सङा नाफामखौ हरनोसै एबार बानलु आरो सामब्राम गुफुरखौ हरगोन बिदिनो गथा गथायैनो हरगोन आरो हाइजेंखौ फिसा फिसा हाना लानो दैखौ एसे होबावबाय आङो एसे मोजाङै मोननायनि थाखाय दा खोबना दोनथ'नोसै बेखौ संख्रि नांब्रबैसो गुदुङाव एसे माबायदि जाखो नैबेयो पियाज बिलाइ आरोना सामब्राम गोजानि बिलाइ बेखौ होनोसै पियाज होखादों होनबाबो होनोसै गोदौजोब्बायनो गोदौफैजोब्बाय जि गोसोम नुखाबाय दसे खोबना दोनथ'बावनोसै आमथा आमथा खालामगोन आरो बेखौ बिदिखौ रानहोजोबो एसे नांबावगौ एसे दिंबावनोसै मोनबाय नै अफ खालामसै नाफामा रेडि जाबाय जोंना जानो थाखाय जानोसै एबार